सरलपारानि खोलानि बर' गामि दावांपारा गामिनि मुङा बर'नि न'खर बेनाव बर'नि न'खरावनो जायगाफोरखौ एसे नायफैदों जों फार्स्ट टाइम आच्छा नोंना मा नाम होनो एक्चुअली टाइटेला बर'आनोखा आंना बसुमतारी राजबारि बसुमतारी आच्छा होमबा बे सरलपारा दावांपारायाव थांनाय बोसोराव फैदों आरो नों देग्लायसो फैदों देग्लाय औ साबेसे फैदों देग्लायथ' आं सानैल'सो फैदों जों सानै ओमफ्राय गासै 3 बोसोरावहाय नागालेण्डनिफ्राय बर'फोर फैनाया 80 घर बर'नि न'आनो जाहैबाय बै भुटाननि हाजो गावथिं सरलपारा थाबाय ओमफ्राय जों आरो मोनसे जायगायाव थांबावगोन मानसिनि समान मानसिनिफ्राय जौसिन मामोन नारा होनो बे हासिब सिबग्राया हादान ओनसोलनि जौ एकदम हाग्रा सेराव फैनाय जाबाय ओमफ्राय हाग्रायाव जोङो दैखरखौ नायनो एसे 2010आव बानायनाय ना बेथ' दाथ' 130 नालाय बे माथो खाथियाव मोनो 100 खाथि जाबाय दैज्लां नालाय जायोब्ला बेनि थाखायनो गया जायो आरो गिसि खालामगोन आरो बिसिनाव सोंबासो मिथिगोन मेसेङाव थाङो गोथौ थांथारो ना गोथौ थांथारो ओरैनो होनाय दंलायबा बियो 2 फुट ना 2 फुट बा 100 बा बेसेबां जायो 2000 माने 2016आव गायसननाय नामा नायलाय 16 2016 ना बे गराय बाजाराव बेसेबां मोनो बेखौ बेसेबां मोनो 150 दे जयै 150 आरो साइकेल गंसेयाव ना दे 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 सानसे हायो नामा बेखौ गंनै हायो 11 राइड ब्रा बे आरो बेहाय बेसे गोबावसै आसोल न'आव फैमोन बे गामियाव मैदेर थैदेर फैयो बे बुस्थुआ खालामद्राया बांद्राय माबानोथ'वाखै माथो सम फैयो बेफोर दै मोनगोन ना गोजान दंबावो सोरमाङा बै हाजो सेरावसो 5 किल'मिटार दंबावो टटेल 10 किल'मिटार बैनिफ्राय गराय बाजार मेन हाइ रडनिफ्राय गारिजों सुखांबाय आं बलेर' गारिजों डाइरेक्ट बेजों खारबो जायो मेसेङाव गारि लाबोजोबजायो जाय न'खराव नागिर फैदोंमोन बेनो बेहाय सफैबाय जों सोबो जानो हागौ बेयाव नोंसिनिथिं आरो हा फानग्रा दंबावो नामा प्लट मोननै दङ प्लट मोनसेयाव खय बिगा थायो औ दा थांसै बैयाव नामा आदैना न'आ बे थासुमब्लि गोनाङा औ दे दे खाथिखाना नोंसिनि दे जोङो खौरां लायै लायै माने नामखौ सोङै देब होननानै खोन्थानायखाय जों देब होननानै सोङै फैबाय ओमफ्राय दा देबनि न'खराव सफैबाय जों
जोंखौ बारनांदोंमोन ना आं सोंहां जादोंमोन आं नायदोंमोन आं सिनायखायोमोन आरो नोंखौ बे सेरफांगुरि थेमनानि नांना आङो आदसा थेमनानि माबोरैहाय मा साहिबो बिबनां जायो आंनि बिब' असे नायो आदसा बै माबाना माबानाया ओजों मथामिलनाया मथामिलनि मोनबोनाया न'नि ओरैनो सेरफांगुरिनि दा औ सोर सासे बावामोनलाय बेलाय बे नोंसिनि ओमफ्राय सासे अ थेमनाया सासे बावा उन्दैसिना आदसा बुजिबाय होमबा नोंबो ओरैनिसो औ मथामिलनि ओमफ्राय बे सफैनाया बेसे गोबावसै नोङो बहाय 3 बोसोर 4 बोसोर जाबाय आं आदसा दा सोर सोर दं न'खराव बाहाय जों बोराय बुरि सानैल' दं आदसा गथ'फोर गैथ'खाया दङ 3 बोसोर जाबाय बेहाय 4 बोसोर जाबाय थ' हादान जाहैबाय हादान नंला इयो दाखा बै थांनाय जिपेसआव थानो मोनाखै जोङो आदसा थारमाने जोंनि बैयाव ओरै जोंनि हा खर' बर्डार सिमा ओरैहाय गासिबो बे माबा गोजासै आरो सरबां सिमा बे GPS लगायजोब्बाय GPS होजोब्बाय दाख्लैनिया नैबे लामानिफ्राय ओरै जादों आरो ओमफ्राय जों ओरै थाथ'वाखैमोन नालाय बे मा मानसि थायैयावनो जिपेसआ सुनो मोनथाराखै आरो जोङो ओमफ्राय दा उनाव हरफानोब्ला उनाव जोंनिया हरफानोब्ला माबा रेन्जारानो माबा दायथ' लाजोबखाबाय उनाव हरफासिगोन गावनो फैनानै सुफैखागोन आरो उनावहाय जोंनि बे ओरै 10 न'खरल' दं नालाय जोंबो बर'फ्रा बे 10 न'खरा थालांदों 10 न'खरा थालांदों ओमफ्राय बै बाराव सुनो नागिरदोंमोन नालाय ओमफ्राय बिदिनो हुलुस जाबायना केम्प बुख्रुबलाय मालायनो दंफांनि माबायाव जायाखिसै आरो रेन्जारा माबाना मा नाममोनलाय हजोंनि माबानि दतमा साइडनि क'क्राझार माबानिसो रेन्जारा दलाइस्रिनिसो ओमफ्राय दा बाहाय माने फैनायनि जाहोना जाहैबाय जों खोनालायदों नालाय प्लट फाननायनि खोथा जोंनिफ्राय खोनाबा नै बिसिमसिम गोजोन होनो गोजौ लावगाबाया गोजोन दखल होननानै जाबायमोन बेनिफ्राय ओरै फैदो ओरै हाग्रा मोनबाय नै बे हाग्रा मोनबाय बे हाग्रा सेरावनो बे न'आ हाग्रा सेर ओरै हाग्रायानो जाजोब्बाय नै हाग्रा आरो बे हाग्रा बारनानै बैथिं गामि दं गामि न'खर दंजोबो बर'आनो नागालेण्ड बस्ति नागालेण्डनिफ्राय फैनाय बर'फोर नामा दहाय खोन्थादोंमोन जे बेहाय गामि जानानै दं ओरैहाय जेनेबा हाजोसो थाहैबाय साहा साइडजों बेखिनियानो आरो 650 50676 जाथ'बाय